खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 13 सेप्तेम्बर 2023 बारायजायो बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि सासे सिबिआइनि कनस्टेबलआ सासे लकेल बिजनेसमेननिफ्राय थगाय थसि खालामनानै रां जाख्ल'नो नागिरनायनि जाहोनाव एरेस्ट खालामजादों। हमजानाय सिबिआइनि कनस्टेबलनि मुङा जाबाय अनन्त बराली। सिबिआइ पस्ट गुवाहाटीआव खामानि मावोमोन आरो बियो शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय डिम'नि थागिबि। रिपर्टनि बायदिब्ला अनन्त बरालीआ अफिसनिफ्राय सुटि लानानै गोबां मानसिफोरनिफ्राय रां थगायनानै जानो नाजादोंमोन आरो बियो आब्दुल मालिक मुंनि सासे फालांगिरिनिफ्राय डिटेल्स जमा खालामनानै गावखौनो एन्टि करप्शननि अफिसार होननानै रां जाख्ल'नो नाजादोंमोन। बिनि उनावनो अनन्त बरालीआ पुलिसजों एरेस्ट खालामजादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। जम्मु एन्ड काश्मीरनि रामबान जिल्लानि सिङाव थानाय शेर-ए-बिबि बानी हालाव हाजोनिफ्राय थरसे जोबोर गिदिर अन्थाइ बल्डारा लामाजों थांबाय थानाय गंसे ट्राक कारनि सायाव हरखाबै गोलैसिननायाव 4 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। जाग्रा बिरियानिनि थाखाय मानसि बुथारनाय जाथाय जादों। हायद्राबादनि पुन्जागुट्टानि मेरिडियान हटेलाव सासे सुबुङा बिरियानि जानायाव एक्स्ट्रा रायताखौ बिदोंमोन, नाथाय हटेलनि गेजेराव रायता बिनायनि थाखाय नांलाय खमलाय जानायाव हटेलनि मावथिफोरा बिरियानि जाग्रा सुबुंखौ बुनानै बुथारदों। बुथारजानाय कास्टमारनि मुङा जाबाय लियाकुत। लियाकुतआ गावनि 2 लोगोफोरजों बिरियानि जानो थाखाय थांदोंमोन। बे समावनो बे जाथाया जादों। दा बे जाथायनि सायाव तेलेंगाना पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। इउपिपिएल हान्जानाव आइडिय'ल'जि गैया। हाग्रा महिलारि बिथांजों इसोर दं आरो रायजोफोर दं। बे बाथ्राखौ बुंदों कास्टम बसुमतारी बिथाङा बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव रोखा बुंथिदों। ब्लक आरो गबर्दना ब्लकनिफ्राय बिनि ओनसोलनि रायजो राजा, इउपिपिएलनि दैदेनगिरि, जिएसपिनि दैदेनगिरि आरो गोबां राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आदर्शखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफ दोलोआव फ्राय 1800 जानो 3 खम 1797 सुबुंफ्रा दिनै बिपिएफ दोलोआव जयेन जादों। बिथांमोनखौ जोङो बरायो। बिथांमोनहा हाग्रामा महिलारि सारनि सायाव फोथायनाय दङ। बिथांमोनहा बिथांखौ फोथायो, बिनि थाखाय बिथांमोनहा जयेन जाफैदों। बर'जों लोगोसे गुबुन हारि माहारियाबो जयेन जाफैदों। दा दिनै बिटिसि ओनसोलाव नायोब्ला बिपिएफनि मोनसे बारा बारगासिनो दङ। हाग्रामा महिलारि सारनि बारा बारगासिनो दङ। मानसिफ्रा मोनसे समाव सानदोंमोन जे सोलायनाय नांगौ, परिबर्तन नांगौ होननानै, नाथाय प्रमद बर' मानाव गेदेर बिथांनि दैदेननाय राजखान्थि दोलोआ इउपिपिएलनि सरकार सोलिगासिनो दङ। बिथांमोननि सायाव रायजो राजानि फोथायनाया फ्राय बायबाय। ओंखायनो दिनै हाग्रामा महिलारि सारखौ नांफिनगौ होननानै बिथांमोनहा दिनै जयेन जाफैदों। नोंथाङा आंखौ सोंथि सोंनाय एबसुनि सासे मावथि हिसाबै बोरै बिपिएफआव जोनोम जाफैखो? दा दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आदर्शखौ मोजां मोननानै आं जोनोम जादों। आं मोनसेल' खोथाखौ सोंनो नागिरदों। प्रमद बर'खौ एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समाव मानसिफ्रा बोजबदोंमोन, मोजां मोनदोंमोन, नाथाय दिनै बिथाङा जेरैबादि बर' हारिखौ थगायबाय। आं दिनै सोंथि सोंनो नागिरदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों, जाय बिटिसिखौ बर'फ्रा रोजा मुंख्लं जिउ गारनानै बिएलटि आरो एबसुआ एकर्ड खालामबाय, बिटिसि एकर्ड जाबाय, फ्राय 1135 जन सुबुंफ्रा मुंख्लं जानानै बिटिसि मोनदों। बे बिटिसिखौ जेरैखि जाया सिमफायनो नांगौ। बर' हारिखौ सान हर रायग्रा, बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा हिरा सरनिया, जाय हिरा सरनियाजों दिनै बिटिसिआव सरकार सालायगासिनो दं प्रमद बर'आ। दा प्रमद बर'नि आइडिय'लजिया मा? बर'फोरा थांनानै थानांगौ, बे बुहुमनि प्रमद बर'आ मोनसे समाव बुंदोंमोन बे हायाव बर' रायजो राजाया थांनानै थानांगौ होननानै। नाथाय जाय बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा, जाय एबसुनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों, जाय बिएलटिनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों, जाय बर' रायजो राजाया आन्दोलन खालामनायनि उनाव बिटिसि मोनदों, बे बिटिसिखौ बंग खालामनांगौ होनग्रा दैदेनगिरि दिनै जिएसपिजों बिटिसि सरकार सालायगासिनो दङ। दा प्रमद बर'आ बिनि फिननायखौ जोंनो हो जे बर' हारिखौ दंस' खालामग्रा जिएसपिजों मानो थाखाय बिथांमोना दिनै सरकार सालायदों? बिथांमोना जिबौजों एम्बुजोंसो जानो नांगौमोन आइडिय'लजिया। जे बर' हारिखौ दंस' खालामना बर' हारिनि मुंख्लंफोरखौ अपमान खालामग्रा जिएसपिजों जों मालाबाबो जयेन जाया बा एलायन्स जाया होननोसो नांगौमोन। नाथाय पलिटिकेल सार्थआव अकल गावनि केरियारखौ साननानै
बर' रायजो राजाखौ बाद दोननानै एनडिपिफोरखौ बाद दोननानै बर'नि मुंख्लंफोरखौ अपमान खालामग्रा बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा बिटिसि एकर्डखौ बंग खालामनो नागिरग्रा जिएसपिजों हिरा सरनियान दोलोजों दिनै मानाव प्रमद बर'आ जयेन जानानै सरकार सालायगासिनो दङ पलिटिकेल स्वार्थनि थाखाय बिथांमोना सालबारियावल' नङा सारा बिटिसि ओनसोलावनो जेराव जेराव हाग्रामा महिलारि सार थांनानै गोबाव समनिफ्रायनो जोंहा सिडिउल प्रग्राम जायो बिथांमोना जोंनि खाथियाव थानानै गावसोरा प्रग्राम लाफ्लायो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ लेङो लाइमोनफोरखौ जानाय लोंनाय होनो नागिरो नाथाय बिनिफ्राय जों सांग्रां जानो नांगौ आरो बिथांमोना जोंनि प्रग्रामखौ जेबो फेलार खालामनो हायाखै दिनै सालबारि ओनसोलाव रोजा रोजा सुबुंफोरा इउपिपिएल जिएसपि माखासे राजखान्थि दोलोनिफ्राय फैनानै जोंजों जयेन जादों मानो होनबा इसोराबो सुबुंखौ मोजां मोनग्रा रैखाथि होग्राजों थायो दा बिथांमोना जास्ट मेगन सानानै बिथांमोना जोंनि मिटिंखौ बंग खालामनो नागिरदोंमोन नाथाय बिथांमोनजों इसोरा गैया रायजो राजा गैया हाग्रामा महिलारिजों इसोर दं रायजोआ दङ दा बिथांमोननि राजखान्थि दोलोआ सोरनि सायाव निर्भर जानानै दं रावजोंबो राव खोनासंलायलाया केप्टेनलेस बिसिनि इउपिपिएल दोलोखौ जुदि फुटबल टीमजों रुजुयोब्ला बिसिना केप्टेनानो गैया मिथिबायना मालाबा उमुगा बुङो मालाबा तुमुगा बुङो ओंखायनो दा दिनै बिथांमोननि लिडारखौनो रावबो गनायलायला लिडारनि आइडियोलजिखौ रावबो गलायलायला ओंखायनो आइडियोलजि बे आइडियोलजि लेस आइडियोलजि पलिटिकेल पार्टिया जाहैबाय इउपिपिएल आं जे बुंदों प्रमद बर'आ मोनसे समाव हारिखौ गेरेमसा खालामनो नांगौ होनदोंमोन बर'नि मुंख्लंफोरखौ सनमान होदोंमोन नाथाय एखे दिनै इउपिपिएल सरकारा सोरजों सासन खालामनानै दङ सोरजों सालायनानै दं हिरा सरनियाजों जाय हिरा सरनिया बर'फोरखौ सानफ्रामबो रायो जाय हिरा सरनिया बिटिसि जोङो 1135 जन मुंख्लं जानानै बिटिसि मोननाय बे मुंख्लंफोरखौ अपमान खालामग्रा बिटिसि सिमफायनो नागिरग्रा बे हिरा सरनियाजों दिनै लोगो नांनानै गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय प्रमद बर'आ सरकार सालायदों आइडियोलजियानो गैया आं ओंखायनो आइडियोलजि लेस पलिटिकेल पार्टि बे जाहैबाय इउपिपिएल दा बिथांमोननि राजखान्थि दोलो बेखौ बिथांमोनहा बुंगोन नाथाय दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोननानै बिथांनि आइडियोलजिखौ मोजां मोननानै बिथांनि व्यक्तिखौ मोजां मोननानै बे ओनसोलाव रायजो जानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिया जुदि रैखाथि होनो हायो बे अकल सासेल' व्यक्ति बे जाहैबाय हाग्रामा महिलारि सार ओंखायनो बिथांखौ मोजां मोननानै दिनै लोब लोब सालबारि ओनसोलनि सालबारि ब्लक आरो गबर्नरा ब्लकनिफ्राय सुबुंफोरा फैनानै दिनै हाग्रामा महिलारि सारजों जयेन जाफैदों हाग्रामा महिलारि सारनि आखाइनिफ्रायनो बिथांमोना गावबागाव गोदोनायाव बिपिएफ नांगोलनि माला बिथांमोना गानफैदों बेखौ जों साफ्रोमखौबो बरायना लादों जों सब नों आं मिलायनानै बिटिसिखौ मोनसे जौगानाय बिटिसि दागोन मोनसे अनलायनायनि मोनसे बिटिसि दागोन आरो अराय सम रैखाथि मोननाय बे बिटिसिजों दागोन हाग्रामा महिलारि सारा अलरेडि दाबोबाय थादों आरो इयुनावबो हाग्रामा महिलारि सार सरकार फैखांनायनि उनाव बे ओनसोलनि मोनफ्रोमबो लाइमोनफोरनि जेंना मोनफ्रोमबो जेंनाया फोजोबगोन बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय बिथांमोननि राजखान्थि दोलोआनो आइडियोलजि गैया जेला आइडियोलजि गैया बिथांमोना गावजों गाव नांलायनाया बारा जागोन बिथांमोना लिडारनि खोथाखौ मानियै बारा जागोन ओंखायनो आइडियोलजि लेस पलिटिकेल पार्टियाव बिथांमोना दङ ओंखायनो बिथांमोना ना लिडारनि खोथा मानियो ना बिथांमोना गावसिनि पार्टिनि डिसिप्लिन ना बिथांमोननि माबा मानियो ओंखायनो बिथांमोना गावबा गाव स्वार्थनि थाखाय गावबा गाव बिथांमोना खामानि मावगासिनो दङ ओंखायनो बिथांमोननि राजखान्थि दोलोनि बाथ्राखौ आं बारा बुंनो थाङा आंखौ मा बुङो बुंबाय थाथों नाथाय जोंनि फकासआ बेनो जोंहा गोबां MA पास BA पास दं बिथांमोना साख्रि मोनाखै जाय जोंखौ 15 बोसोर 20 बोसोर फोरोंबाय फोरोंगुरु बिथांमोननि हालोदा मोजां नङा आबादारिनि हालोदा मोजां नङा जोंनि इउनिभार्सिटिनिफ्राय लानानै LP स्कुलनि थासारिफ्रा मोजां नङा ओंखायनो बिथांमोनहा इस्युनि खोथा रायलाया बिथांमोनहा डेभेलपमेन्टनि खोथा रायलाया बिथांमोनाव मोनसेबो एजेन्डा गैया ओंखायनो बिथांमोनहा नानांथा बाथ्रा बुंबाय थायो बुंग्राफ्रा बुंबाय थागोन नाथाय जों खामानि मावगोन आङो अकल सेल्फ हेल्प ग्रुपनि 75,000ल' नङा बिटिसि सरकार फैनायनि उनाव प्रमद बर'आ बुंदोंमोन साफ्रोमबो फरायसाफोरनो 2500 होगोन अकल बर' नङा बिटिसि बाखिनि ग्रेजुएसन आरो मास्टार डिग्री खालामबाय थानायफोरनो फेलार जादों डेम'क्रेसिनि 4 पिलार जायनाखि संग्राम समाव बा बे ओनसोलनि रायजो राजानि जेंनायाव मिडियाफ्रा खामानि मावदों मिडिया वेलफेयार फान्डनि नामाव 10 कोटि होनो होन्दोंमोन बेबो होआखै प्लास सेल्फ हेल्प ग्रुप जाय बिमा माहारि आइजो माहारिफोरनो बिथांमोना थाखा होनायनि खोथा बुंदोंमोन बिथांमोना मिशन बिराद लायो नाथाय बेखौ एग्जिकिउसन खालामा ओंखायनो बिथांमोना फेलार बेनि थाखाय इउपिपिएल सरकारखौ रायजो राजाया होनदों फेलार सरकार फेलार पार्टि होननानै नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि